गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगावनि श्रीरामपुराव 30 लाख रांनि करियान सिगारेट हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमा श्रीरामपुर 30 नं राजा लामायाव थांनाय हराव श्रीरामपुर पुलिसनि गोख्रों सेबनायाव गोबां बिबांनि करियान सिगारेटजों लोगोसे RJ-47 GA-4238 नंनि कन्टेनारखौ जब्द खालामो आरो बेजों लोगोसे सानै दुथांखौ खायो। पुलिसा मोनथिनाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय राजस्थान फारसे लांगासिनो दंमोन हमजानाय सिगारेटखौ। राजस्थाननि थागिबि गारि सालायग्रा जगेन्द्र जगी आरो लोगो सालायग्रा बाबलु जगीखौ खानानै श्रीरामपुर पुलिसा जेरा सेबगासिनो। हमजानाय करियान सिगारेटनि बेसेनखौ 30 लाखनिबो बारा जागोन होननानै मोनथिनाय जादों। बङाइगाव FCIनि सामलायगिरि मेनेजारखौ सेन्ट्रेल बिउर' एजेन्सि CBIआ हमदों। आसामनि बङाइगाव मायापुरियाव थानाय FCI मावख'आव CBIआ 3 घन्टा सिग्रोमो। बेनि उनाव FCI दोनथुमग्रा न'नि सामलायगिरि मेनेजारखौ सोंनाय फिननाय खालामनायाव हमनो हायो। हमजानाय सामलायगिरिनि मुंखौ अमित बिश्वास होननानै मिन्थिनो मोननाय जादों। BTRनि CRCCS फोरजों सोलोंथायारि सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों CRCCS बिथांमोनहा सोलोंथाइ बिथिङाव माबायदियै नोजोर लाखिनांगौ बिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। BTRनि सोलोंथाइफोरनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव BTRनि सा 400निबो बांसिन CRCCS मावफारियाफोरजों सावरायमेल खुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, 30 नं सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि, 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नील स्वर्गियारी, BTRनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारी, गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', BTCनि एडुकेसन सेक्रेटारि अमर जयति बर्मन, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा आरो BTCनि सोलोंथाइफोरनि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। लोगोआनो गावनि लोगोखौ बुथारनाय दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। थांनाय 11 जुलाइ हराव आसामनि तिनसुकिया जिल्लानि रबरबारि ओनसोलाव मोनसे बुथारनाय जाथाय जादों, जेराव उमाकान्त भुयान मुंनि सासे सुबुङा 35 बोसोर बैसोनि बादलु मुरा मुंनि गावनि लोगोखौ गोबौ हाथियारजों सुनानै जिउ फोजोबदों। पुलिसा जाथायनि सायाव खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै दायनिगिरिखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरो, नाथाय जिउ फोजोबनायनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि गेदेर खौरां। फैगौ 2022 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय भटार्स पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोआबो बिजाथि फसंगोन होननानै मिथिहोदों। क'क्राझारनि सेरफांगुरियाव क'क्राझार जिल्ला BPI राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि नब कुमार ब्रह्मनि बेरफ्रोमसार बिबुंथि। सेरफांगुरियाव BPI राजखान्थि दोलोनि मोनसे जथुम्मा। फैगौ 2022 लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव BPI राजखान्थि दोलोआबो बिजाथि फसंनो साखाफारा। बे आयदाखौनो लानानै दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेल दोलोआ गावसोरनि मावथि फारियाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै गुवारै सावरायदों। 20 रांनि ना सिंगि मोननि थाखाय जनाय हाथायाव दावराव दावसि। सासे जौ लोंनानै फैनाय सुबुङा गुन्दागिरि दिन्थिदों जनाय हाथायाव। मंगलबार मोनाबिलि समाव सासे जौ लोंनानै फैनाय सुबुङा 20 रांनि ना सिंगि मोननि थाखाय जनाय हाथायाव दावराव दावसि खालामदों। ना फालांगि खालामग्रा सुबुङा सिंगि नाखौ केजियाव 600 रांनि गाहायाव हरनो हाया होननायाव बै जौ लोंनानै फैनाय सुबुङा 20 राङाव हरनो नांथारगौ होननानै फालांगि खालामग्रा सुबुंखौ गोदनायाव सिखा होनानै मोनसे गिथावना थासारि सोमजिहोदों। बे समावनो ना फालांगि खालामग्रा सुबुङा खुनुरोखोम गावखौ रैखाथि खालामनानै गुबुन जायगायाव आनज्रायनानै थाहैनायाव माखासे माइनि ना दोनग्रा दालाफोरखौ दानफाय दानसि खालामनानै गालाङो जौ लोंनानै फैनाय सुबुङा। उनाव जनाय पुलिस बिफाना जाथायसालियाव फैनानै थासारिखौ निजोम खालामो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जाथाय खालामग्रा सुबुङा जनाय हाथायनि थागिबि गावबुरानि फिसाज्ला फाइथि सांगिया होननानै फालांगिरिफ्रा फोरमायो। लोगोसे खमैबो 4-5 गं नानि दाला आरो 30 निफ्राय 40 रोजानि नाखौ खहा खालामदों होननानै फालांगिरिफ्रा फोरमायो। लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों।
सोलिफु बोसोर फेब्रुवारिनिफ्राय लानानै दासिमाव गासै सा 24 पुलिस मावफारियाफोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै आसामनि DGP JP सिंह बिथाङा खेंफोरथि होदों। 2023 मायथाइनि थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्राय लानानै दासिमाव गासै सा 24 पुलिस मावफारियाफोरखौ गेनाखान्थि हाबाफोराव सोमोन्दो थानायनि थाखाय साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै आसामनि DGP JP सिंहआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदों। सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि मोनसे दुखुनांथाव खौरां। थांनाय 3 मे 2023 गहपुर आरो 7 मे 2023 दिल्लीआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम गथायनाय डिलिमिटेशन कमिशननि माखासे अबजेक्शन आरो साजेशननि मेम'रेन्डाम गथायनायनि सायाव बालिजान JPनि माखासे गामिफ्रा गहपुर समष्टिजों लोगोसे मुं थिसनजायैनि थाखाय रायजो राजाफ्रा ट्राइबेलनि माखासे आफादफोरनिसिम खुद्रिसारदों आरो अजद दैखांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारखौ अ माय गड 2 सावथुनाव भगवान शिवनि महराव फाव खालामनाय नुनो मोनगोन। बयजोंबो मिथिसारजानाय बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारखौ अ माय गड 2 सावथुनाव भगवान शिवनि फाव खालामनाय नुनो मोनगोन। बेजों लोगोसे बलिउडनि मुंदांखा फावगिरि जामी गौतम आरो पंकज त्रिपाठीखौबो बे सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि बे अ माय गड 2 सावथुनखौ फैगौ 11 आगस्टआव सिनेमा हलाव नुनो मोनगोन होननानै अक्षय कुमारआ इन्स्टाग्रामनि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोनदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।